ओमफ्रायहाय लोगोफोर आङो टमेट' फुलिखौहाय गायखांजोब्बाय। दा आङो बेवहाय दै लुनानै लाग्रोनोसै। दैखौहाय लुबाय आङो। हेल' लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, जोंना टमेट'आहाय गायजानाय जाबाय। बेखायनो जोङो दिनै टमेट'खौ गायनो लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। दा जोङो टमेट'आवहाय दै लुनानै लाग्रोनोसै। टमेट'आवहाय गायनायनि सिगां दैखौ लुनानै लाग्रोनांगौ। दैखौ लुनानै लाग्रोयोबा माने रोदाजों हायाहाय सिथाबनानै थायो, रोदाया दुग मोना आरोना। ओमफ्रायहाय दैखौ लुनानैहाय जोङो दसे दोननानैसो टमेट'खौहाय फुनांगौ। दै लुनायाहाय जाबाय जोंना। दा जों हासारखौहाय बानायनानै लानोसै। नैबेलाय हासाराहाय बियो मोसौ हासारानो, बेखौ सान्दुङाव फोराननानै लाबाय। नैबेयो हाथफ्ला। ओमफ्रायहाय आङो बेयावहाय बिलाइनि हासारबो होनो लादों। नैबेनो बिलाइनि हासारा। बेखौहाय आङो हासार दखाननिफ्रायनो बायनानै लाबोदों। दा जोङो मोसौनि हासार, हाथफ्ला, बिलाइनि हासार, ओमफ्रायहाय नैबे जाथिथि नुनायाहाय बियो निम बिलाइनि हासार। जों बेखौहाय मोजाङै मिक्स खालामनानै लाग्रोनोसै। हासार मिक्स खालामनायाहाय जाबाय जोंना। दा जों गामलायावहाय दैखोनानै लानोसै। हासारखौहाय आङो दा जेरावहाय टमेट' गायगोन बेवहाय होनानै लाग्रोबाय। फार्स्टआवनो बे हाखौहाय सिदा सिदा सिमा बानायनानै लाग्रोखादों। बिनि उनावहाय जेरावहाय गायगोन बेखौ एसे एसे हल खालामनानै लाग्रोनाय जादों। ओमफ्राय जोङो बेवहाय हासारखौहाय होबाय मुथासे मुथासे। उनावबो होनाय जाबावगोन। दा गायजेननायावहाय मुथासे मुथासे होनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्रायहाय नै जोंना फुलियावहाय दै होनाया हायाव सोबखांबायानो। रोदाजोंहाय हाया मोजाङै अरथाबबाय। दा जोङो फुलिखौहाय मोजाङै फुनानै लाग्रोनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, फुलिखौहाय एसे फिसायावनो गायबानो मोजां। माने फिसायावनो गायोबा थाबैनो हाजों रोदा सुरो, फुलियाहाय राना आरोना। माने थैनायनि चान्स थाया आरो बांसिन। दा जोङो फुलिखौहाय फुनानै लाग्रोजोबनोसै। जेसेबांखिनि गायो बेखिनिखौहाय। फुलिखौहाय जोङो एरखांखांबाय। ओमफ्रायहाय जों दा गायहैनोसै। नैबेलाय जेरावहाय हल खालामदोंमोन बेहायनो गायनानै होबाय आङो। बिदिनो फांसे फांसे हल खालामनायावहाय फारि फारियै गायलांजोबनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, गायनायावहाय एसे सम लायोआनो।
एसे धैर्य लानानै गायनांगौ जायो। जों दा फारि फारियैहाय धैर्य लानानै गायलांनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर आङो टमेट' फुलिखौहाय गायखांजोब्बाय। दा आङो बेवहाय दै लुनानै लाग्रोनोसै। दैखौहाय लुबाय आङो। दैखौहाय एसे बिफांनि साइडजों लुनानै होबा मोजां जायो। माने बिफाङावहाय डाइरेक्ट फोनाङोबा बिफाङा एसे बायनायनि चान्स थायो। बेखायनो एसे सेरजोंहाय लुनानै होनांगौ आरोना। दैखौहाय लुखांबाय आङो। दा जोङो बाहाय शेड' होनोसै। शेड' होनायनि थाखाय जोङो थालिर बिखंखौहाय लाबाय। नैबेनो थालिर बिखङाहाय जोङो औवा खाथिबो सैनानै लाखाबाय। दा आङो गोदानै गायनायावहाय होनानै लानोसै। नैबे फारसेथिंजायना एसे सिगाङावनो गायनायमोन। दा जोङो नै थालिर बिखंखौहाय होनानै लाजोब्बाय। थालिर बिखंखौ होनानै लायोब्ला माने बिफाङाहाय रानजब जाया आरोना। नै फारसेथिंजायनाबो मोजाङैनो जाबाय। नैबेलाय गासिबो जोङो होनानै लाजोब्बाय थालिर बिखंखौहाय। ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।